Nehemia 13 balab 14 siri आरो Jeremia 33 balab 2 आरो 3 siri. O angni Iswr, Mondir noni takwi आरो nwngkou दाव kalamnw आंनि बे gaham haba maonaifwrkou gwswkangdw पृथिवीखौ सोरजिनाय प्रभु जायहा बिखौ फसंनानै फोगोमबाय बे प्रभुआनो बेबादि होनदों नोङो आंनियाव आरज खालाम अब्ला नोंनि गाबज्रिनायाव आङो सेंगोन आरो आङो नोंनो थाखोमानाय बिसयफोरखौ खोन्थागोन नोङो दासिम जेखौ मोनथियाखै